Hello everyone, good morning. नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि मागो दमासिनि गोथार हामलायथिखौ नोंथांमोननिसिम बयनिसिमबो बावहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय फुङावनो सिखारनानै आङो बाहेरायावहाय फैदोंमोन आरोखि नै बाहेरायावहाय। ओमफ्राय खुवाया नयथासार अखा बायदि फ्रि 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 सिरिलायखानाय। ओमफ्राय दा न'आव थांफिननानै लारु फिथा सिथाव बानायहैनोसै। फिथा सिथावथ' अबहाय जानो लारुल'नो बानायगोन आरो। मैयाहाय आङो अनखौहाय बानायनानै दोनखाबाय, मिक्सारावहाय होनानै दोनखाबाय, गगाबो मोनलायबावबायसो। ओमफ्राय मिक्साराव होनायाथ' फिथा जानाय नङानदां, सिथाव जायोना जाया नायनायनोसै, दा मोनफा मोननै नायनायनोसै। ओमफ्राय लारु बानायनानै जानोसै आरो लोगोफोर दिनैनि मागो दमासिनि एसे नाम लाखिनोसै, बानायनानै जानोसै नामनि आन्था। ओमफ्राय नै बेसरबारिया जा दालाय खाखाबाय, नै माबा हाइब्रिद बेसरा बेसेबा गिदिर गिदिरखा मद' मद'नो। जा गुसु नाबाय लोगोफोरा नै लारु लारु मागोनि। उवालावबोथ' देनो हाखाला नालाय आजिखालि, आंथ' हारसिं देनो हाखाया नालाय। ओमफ्राय मिक्सारावनो होदों आंना, एसे फ्र' जाबाय आरो बारा मिहि मिहिद्राय जायाखिसै। होमबाबो बेखौनो जासाबनोसै बोथोरनि आन्था। आं नानो हायैनि बोरायखौसो नाहोबाय नै आङो। आखाइ सालायलायखाबायमोन, दासो मोजां जाबाय। जोंना लारुआ सावनो थाखाय रेडि जाबाय नै लोगोफोर। दानिया जोङो सावनायखौ जागायनोसै। जा मोजां नाखाबाय बोराया। दावदै बायदि गल गल बानायनानै दोनखाबाय नै लोगोफोर। गल गल गल। ओमफ्राय अरावनो बानायनोसै, नै थावाबो दुंहांखाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर नैबावहाय आङो दाबोरावहाय एक्सट्रा बानायबाय आरो बेखौहाय जोंनि न' खाथियावहाय सासे बिदा जानाय मा होनो सादु, थारमाने ब्राह्मण दङ नालाय, ओमफ्राय बेनो हैनो नागिरदों आरो आङो जायोनो। ओमफ्राय बेवहाय बानायबाय आङो। ओमफ्राय बिबाजैफोरनोबो हैनोसै गुरसे गुरसे बानायबाय आङो, दा हैनोसै ओमफ्राय मोनबा। बोसोरबा जानोसै सोला हाथायानो गनानै रज'फिनलायबावबायसो। ओमफ्राय आङो हैनो लाबाय आरो नै लोगोफोर, हैनोसै। जा गोरा जाखादों, ओमफ्राय माइब्रायानो मोजां नङामोन, अब्लाबो हैनोसै नामनि आन्था जानायथोंसै आं एवनायखौ। मोसौआ अर सायनाया लारुआ लाबोबाय, बेनो लारु जाग्राया। बैयाव गारबोबाय आङो बाजै लानो। दासो मोखां सुखादों दा मानसियानोथ'। बिमायालाय बोरो? बिमाया बोरो बिमाया दङ हरै। मा खालामदों? लारु जाया नोङो? बेबो लारु जाग्राया। बिदि खालायो। गिदिरजों ला। गिदिरजों माने माबाया माथो गिदिरानो थांगासिनो। मानो खेंख्रा जागासिनो? मोखां नुवाबा नुवा। जानो गाबबावबायसो। हाय, आंखौल' सालायदों लोगोफोर। दमासिनि
बेवहायनि आरो गारिया ओमफ्राय हा खोदों नै बेवहायहा बिथा गोदाननि ओमफ्राय बेवहायनो हा खोनायखौहाय दिनैहायबो खोहोदों आरो बेखौनो नायनो फैदों जाखां लोंखांनो नै गारिया मानसि 3 लानानै फैबाय आङो बोरा भाराया भारा होआगारा खालामजोबगारबायहाय दाबो खारा खुवायानो बेनो हा गोदाना बिसिना खारबोसिगोन आरो जोंनि थिंनिफ्राय बेवहाय गुसुआ जों लागोनि फिल्डआ नैबेनो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि मागोनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आङो देनो हायैनि माबाखौहाय उवालाव देयाखिसै आरो मिक्सारावसो होनानै माबादों ओमफ्राय जोंना माइब्रायानो मोजां नङामोन एकदमबारे माथा लगायजोबनायमोन आरो बोराया क'क्राझारावसो लानानै फैदोंमोन माइब्राखौहाय दाख्लि आङो ओजोंहाय बायनो हास्लाबाखिसै नालाय क'क्राझाराव लानानै फैबाय माथा लगायनाय गोजाखौ मोनबोबाय दाना जा गोरा जाबाय माबायानो लारुआनो ख्राव ख्राव होनलायनाय ओमफ्राय बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय